आसामनि बयनिख्रुइ बांसिन अखा हाग्रा गुबै ओनसोला बबे? ए. बराक भेलि, बि. कार्बि आंलं, सि. गोजौ आसाम, डि. सा काछार। गेजें फिन्नाय सि. गोजौ आसाम। हाग्रा दानगारनायनि बयनिख्रुइ थोंजों गोहोम मासियाव गोग्लैयो? ए. हा खुरगानाय, बि. लैथोनि ढौ, सि. ग्रहफोरनि खारथाय, डि. बुहुमनि महर। गेबें फिन्नाय ए. हा खुरगानाय। हाग्रानि बिफांफोरनि बैसो दिहुननो थाखाय मानि सोमोन्दै साननाय जायो? ए. बिलाइनि अनजिमा, बि. बिथ'नि बोसोरारि खरलब, सि. रोदानि गोलाव, डि. दालाइफोरनि अनजिमा। गेबें फिन्नाय बि. बिथ'नि बोसोरारि खरलब। आसामाव सुवालकुसिया मा दारिमिननि थाखाय मुंदांखा? ए. सरनि दारिमिन, बि. मुगा रेशम दारिमिन, सि. सिमेन्ट दारिमिन, डि. लेखा बिलाइ दारिमिन। फिन्नाय बि. मुगा रेशम दारिमिन। आसामाव गिबि खेबनि थाखाय हादरगिरि खुंथाय राष्ट्रपति शासन बबे बोसोराव होनाय जादोंमोन? ए. 1968, बि. 1979, सि. 1983, डि. 1990। गेबें फिन्नाय बि. 1979। आसामनि मोनसेल' गुबै हाजोआरि स्टेशन हिल स्टेशन बबेखौ साननाय जायो? ए. हाफ्लां, बि. माजुलि, सि. धुब्रि, डि. बारपेटा। गेबें फिन्नाय ए. हाफ्लां। आसामनि बयनिख्रुइ गेदेरसिन मिथिंगायारि बिलोआ बबे? ए. दिपर बिल, बि. सानडुबि बिल, सि. सनबिल, डि. हाफ्लाम बिल। गेबें फिन्नाय सि. सनबिल। दुलियाजाना मा दारिमिननि थाखाय जुनियायै मुंदांखा? ए. खयला, बि. पेट्रलियाम, सि. रेशम, डि. सिमेन्ट। गेबें फिन्नाय बि. पेट्रलियाम। पुष्पभद्रा मानि गोजाम मुं होनना साननाय जायो? ए. ब्रह्मपुत्र, बि. बराक, सि. मानस, डि. धनसिरि। गेबें फिन्नाय ए. ब्रह्मपुत्र। आसामाव रंघरखौ बबे आहम राजानि खुंथाय समाव लुनाय जादोंमोन? ए. स्वर्गदेव रुद्र सिंह, बि. स्वर्गदेव प्रमत्त सिंह, सि. स्वर्गदेव शिव सिंह, डि. सुकाफा। गेबें फिन्नाय ए. स्वर्गदेव प्रमत्त सिंह। राज्यसभानि सोद्रोमा जानो थाखाय खमसिन बैसोआ बेसेबां जानांगौ? ए. 21 बोसोर, बि. 22 बोसोर, सि. 30 बोसोर, डि. 35 बोसोर। गेबें फिन्नाय सि. 30 बोसोर। सानडुबि बिलआ मा मिथिंगायारि जाथायनि उनाव जादोंमोन होनना साननाय जायो? ए. बांग्रिं, बि. ज्वालामुखि, सि. दैबाना, डि. लैथोनि बारहुंखा। गेबें फिन्नाय ए. बांग्रिं। भारतनि संबिधानखौ रैखाथि होग्रा सोरखौ साननाय जायो? ए. संसद, बि. गोजौसिन बिजिरसालि, सि. हादरगिरि, डि. गाहाय मन्थ्रि। गेबें फिन्नाय बि. गोजौसिन बिजिरसालि।